बेखौबो दिनै माने नंखाय एबा फोथाय खेबस' खालामनानै थांनायखौ जों नुनो मोनदों। बेफोरबायदि मोनसे जाथिनि जि मोनसे सिमां सुजुनायाव जि मोनसे लामा हान्थिनायाव बिथांमोना दिनै जों जेननायखौ नुनो मोनदों। बर' माहारियारि फरायसा आफादखौ मैयानि समावहाय नागारनानै दानि सोलिबाय थानाय बिटिआर खुंथायनि गोहो UPPL पार्टियाव जयेन जाबाय बिथांमोनखौ आङो दसे सम बिथांमोना गावसिनि बेसेन गोसा समखौ जाथिनि थाखाय बावसोमनायनि थाखाय आं बिथांमोनखौ गोसो गुवारै आंनि अननाय आरो हामलायनायखौ बावहरनाय थागोरो बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै। आरो नैथियावहाय बे जाय बिथांमोना जाथिखौ सिबिनो एबा जातिनि खैफोद जातिनि अलखदावहाय गसंनो थाखाय गावसोरखौनो बावसोमदोंमोन। जाय समावहाय जों मिथिगौ दि दिनैनि जि मोनसे थासारि बर'नि बे थासारिया जोंनि बर'फोरनि राजनितिक अधिकार खुंथायखौ जे जों गोमानायखौ नुदोंमोन आरो दिनै जे समावहाय दिनै बर'फ्रा जे मोनसे फिसा बिटिसि खुंथाय जे गावनि निजे खुंथाय सेल्फ रुल बिनि गोहो आरो बोलोखौ दिनै स्टेटआ लांफिननायखौ जों नुनो मोनदोंमोन। आरो जाय समावहाय दानि माने जि जोंहा बिटिसिआ मोनसे थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेड साख्रि होनायनि जि मोनसे मोन्थाय दंमोन बेबो दिनै बोसोरब्रैनि गेजेराव दिनै मोनसेबो जाफुंसारनायखौ नुवाखैमोन। जाय समाव बिथांमोना जि स्टेन्ड जानानै जाथिनि थाखाय एबा जोंनि फैबाय थानाय इयुन जोलै आरो जोलैसाफोरनि थाखाय स्टेन्ड जानानै खामानि मावलांनांगौमोन जाथिनि इयुनखौ बिथांमोना दिनै बासायनांगौमोन। बे समाव बिथांमोना दिनै मेंनानै एबा दिनै जेननानै एबा दिनै बिथांमोना दिनै गावसोरखौनो सारेन्डार खालामहैनाय एबा गावसोरखौनो गुबुननो दिनै गथायनानै हैनायखौ जों दिनै दुखु मोनदों। आरो बेवहाय जोंल' नङा जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादनि जि मोनसे थांखि जि मोनसे प्रिन्सिपल्स एन्ड आइडियलजि सान्थौ आरो सानस्रिया गासिबो बर' हारिखौ दिनैहाय बिथांमोननि जि लुबैनाय बिथांमोननि जि आद्रा थानाय सिमां आलादा रायजो सोरजिनाय बेखौ जाफुंसार होनायनि जि मोनसे जोङो जे बिथांमोना जे सिमां सुजुदों बेखौबो बिथांमोना दिनै असनमान एबा बिथांमोना बेखौबो दिनै माने नंखाय एबा फोथाय खेबस' खालामनानै थांनायखौ जों नुनो मोनदों। दा दिनै बर' माहारियारि फरायसा आफादा नंगौ दे जों गिबि स्टार्टिंनिफ्रायनो जोंनो दिनै लाथिख'निफ्राय जोंनो आफादखौ दानानै जोंनो दिनै खस्थ'नि गेजेरजों जाय समावहाय जोंहा दिनै माने बर'फ्रा थाखा फैसा थाइसेबो गैलिया सोरबा बिजनेसमेनफ्राबो दिनै बिजनेस मावनायनि खाबुखौ मोनलिया दिनै सोरबा बिल मोननांगौ जोंनि बर' बिजनेसमेनफ्राबो दिनै बिटिसिनिफ्राय बिल मोनलिया सोरबा दिनै साख्रि आवला बिथांमोनाबो दिनै थार्ड ग्रेड फोर्थ ग्रेड साख्रि मावनायफ्राबो नांगौखिनि दिनै बेथन मोनलिया दिनैहाय माने पार्सनेल माखासे जेंनाबो थानो हागौ माखासे पार्सनेल सेल्फ इन्टारेस्टबो थानो हागौ। दा गतिके गासैबो बेफोरबायदि इस्युनि थाखाय बिथांमोना दि नंगौ मोनसे थांखि लानानै बर' माहारियारि फरायसा आफादखौ दिनै मजबुतै खामानि मावदोंमोनब्लाबो बिथांमोना बैफोरबायदि मोनसे जाथिनि जि मोनसे सिमां सुजुनायाव जि मोनसे लामा हान्थिनायाव बिथांमोना दिनै जों जेननायखौ नुनो मोनदों एबा बिथांमोना माने जाय खस्थ'खौ बिथांमोना गारनानै बिथांमोना दोरोदनानै थांनायखौ जों नुनो मोनदों। नाथाय दिनै बिथांमोना थाङोब्लाबो जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादा जाथिनि थाखाय मावलांबाय थागोन बनसुनि प्रिन्सिपल्स एन्ड आइडियलजिसखौ जों होसोबाय थागोन। आरो बेयावहाय बे सोरबा साफा सानै नेताफ्रा सासे सानै नेता दैदेनगिरिफ्रा जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादाव थांगोन फैगोन नाथाय बर' माहारियारि फरायसा आफादनि जे सान्थौ आरो सानस्रि जे थांखि जे बर' हारिनि देरसिन सिमां आलादा रायजो सोरजिनायखौ जों जाफुंसार होनायनि जे थांखि बे मालाबाबो जोबनो थांनाय नङा। जोंसो दिनै दं जोंसो गाबोन गैया नाथाय जोंनि फैबाय थानाय
फंबाय बिनानावमोनहा एबा बर' हारिनि जे जोंनि लाइमोनफ्रा दिनै बेखौ दैदेननानै जोंनि थांखियाव बर' माहारियारि फरायसा आफादनि देरसिन सिमां जे आलादा रायजो सोरजिनायखौ मोगथां महर होनो थांगोन। दा जोंहा दिनै नैबे प्रेस मिटनि गेजेरजों जोंनि साथाम दैदेनगिरि जाय बिथांमोनहा बर' माहारियारि फरायसा आफादखौ जोंजों सावराया लाब्लानो एबा जोंनो दिनै रिजाइनेसन लेटार होआलाबानो जे बिथांमोना मोनसे राजनितिक हान्जायाव थांबाय। दा जोंहा बनसुनि बर' माहारियारि फरायसा आफादनि आयेन बादे बिथांमोनखौ मानगोनां सेन्ट्रेल बनसुनि गाहाय नेहाथारि डक्टर निजोम ब्रह्मजों लोगोसे भाइस प्रेसिडेन्ट सन्जय नार्जारिजों लोगोसे उदालगुरि जिल्ला बर' माहारि फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि राजेश बिथांमोनखौ जों फर्मेलि नैबे प्रेस मिटनि गेजेरजों बे बिथांमोनखौ जोङो बनसुनिफ्राय एक्सपालसन खालामबाय एबा बिथांमोनखौ बनसुनिफ्राय बिथांमोना दि बनाफाइड सासे माने मेम्बार नंला बेखौ जों डिक्लेयार खालामनाय जाबाय।